Ôi, chị cũng ngáp Kasih ơi, kasih phai, yêu phai, yêu các thợ September, yêu cái gì, himan chơi cái gì đâu thà, rồi himan chơi lại, cái gì đâu thà, hi hoa hi, thà vậy con này chơi gì đâu, cái gì đâu đây, cái, ai chụp mặt, mẹ mà cũng gần, nâng mẹ mà cũng gần, mà cũng gần, hay, phải phơi chừng á, mà cũng gần, Superman, on con mà cũng gần, cứ dâng phát rồi on con này lấy, Fireman, Superman, đừng mà cũng gần, mama cũng gần này, suy luận gì, thang gosla, itu naik dia zah. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोंनिनो स्कुल आरोना माबा बेयावहाय गल्डेन जुबली जादों जोंनि स्कुल नालाय ओमफ्राय जोंबो एसे थांनो नागिरदों जोंहाथ' थांफ्रामजोब्बायानो मुथुमोनाबो सहैबाय जोंहा आफायाबो सहैबाय आरो मुथुनि बिब' बाजै बिसोरबो फैदो नालाय ओमफ्राय नै बियो जोंहा मुथुनि बिनानावनि फिसाला बिसोरबो फैजोबदों जों गासिबो थांगोन आरोना ओमफ्राय मा नुगोनथाय ओरैनोथ' मोसानायफोरबो नुनो हागौ ओमफ्राय थांबाय थानोसै आरोना जोङो बेवहाय जों थांनायजोंनो लोगोसे नायनायजोंनो लोगोसे नोंथांमोननो बे एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय न' चिरन्जित न' बिमा नागिरबाय थादों बांसिन बिमाजों थाहैनानै र' मामाया गस्ला गानदों गस्ला हाय हिर' फोजोंनि खार' ससमाया Cironjit Get is 네 Cironjit Servilai Cironjit no ai ho đi na hồi này mà có được không sao vậy Itu. Coba. Ki pulsa dia sih, ki pulsa. बिनि उनाव गिबिसिन एमए बर' मिडियाम एबा बर' बाजार हाई स्कुलनिफ्राय दा बेवहाय नुबाय जोंनि नामखौनो होनानै दोनदों भुल जायाखैथ' दा बेवहाय डक्टर राजेन्द्र कुमार बसुमतारी राजखान्थि बिगियानाव बिथाङा एमए बै समाव जोंनि बर' बाजार हाई स्कुलनिफ्राय 1997 आरो डक्टर सिलन नार्जारि होदों रांखान्थि बिगियान एबा इक'नमिक्सनिफ्राय 1996 आरोबाव गिबि बिथाङा आरोबाव बर'आव एमए फार्स्ट बिथाङानो आरोबाव
गसंबावनांगौ बिथाङा जोंनि बर' बाजार स्कुलावहाय नैबेसोरनो फार्स्ट फरायजेनदोंमोननो बै ससमा गाननाया 18 आरनाय गोजा लानाया आंनि बिखुनजो जायो आरो ओमफ्राय नै फार्स्ट फरायजेननाय ना इसोरो एसे बुरै बुरै जाजोबलाय लांबाय आरो खावसे बिसोरनि बेट्सफोरनियाथ' सोरबा सोरबा थैलांबायनो आरोना गैलानो ओमफ्राय बिसोरखौ दिनै एसे बरायदोंमोन आरो बेयावहाय मिटिङाव गिबि मासि बे नोंथाङा नोंथांनि साननाय बायदि साननानै फैनाय गोजान जायगानिफ्राय साननानै फैनायखौ मदद खालामो बिनि थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय साबायखर आब' बिथांनिसिम दा बिदिब्ला फैयै सिनायथि होनाय जि हाबाफारि बे हाबाफारिया जोंहा दहायनो फरायखाबाय जोंहा सुमन्त बर' बिथाङाबो जोंनि बे सोनावथि मायथाइ फोरबोनिनो खुंथायाव दान होगिरिमोन आरो बेजों आरोबाव दंबावो कुनि सरगियारि आरोबाव दंबावो सम्बारु बर' बेजों लोगोसे थानेश्वर बाग्लारि आरोबाव दंबावो जोंहा सरन बर' सार आरोबाव बिथांनि अनजालि बिसि सुदेमस्रि बसुमतारी हाबाफारियाव बनायनायखौ आजावगोन जोबोद गोजोनथाव दिनैनि बे समाव जोङो मिटिंनिफ्राय ओंखारबोबाय गल्डेन जुबलिनिफ्राय न' जोङो खाम जाबाय ओमफ्राय जानानै दायो बेरायनो थांदों माबायावहाय गाथोनाव थांनाय बोसोराव बेरायहैदोंमोन ओमफ्राय देग्लायबो बेयावहाय माबा खालामदों नालाय पिकनिक स्पट न' मा होनगोन पिकनिक स्पटआनो जागोन दा ओमफ्राय मानसिफोरा मालाय मैयानो पिकनिक जासोबाय 1 तारिखनि दिनैथ' दिनैबो जादोदां जानायालाय ओमफ्राय जोंहा एसे बेरायहैनोसै आरोना जोंहाथ' पिकनिक गैया न' मानसि जोंहा दुखुसो न' गाबनोसै दे आंखौ खोरोब फोजोबलासो थांमोनला ओमफ्राय बे पिकनिक स्पटआवहाय सोर सोर पिकनिक जाहैदों माबायदि साजायदों देग्लायथ' खनसेबो नुहैयाखै नालाय ओमफ्राय जों एसे नायहैनायजों लोगोसे नोंथांमोननोबो एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै आरो नाहि मानसि मान जानाय ना जायो मिथिङाव दे जायगायाव सफैबाय जोङो ओमफ्रायो ओरैनोथ' बिराद पिकनिक जादों मानसिफोरा हाबहैनोसै जोंबो सिङावहाय मालायफोरनि दामनायफोरजोंनो एसे मोसालांसै जोंथ'
साबस्क्राइबार आगै लोगो मोनदों ओमफ्राय आंजों एसे फट' लानो होननायखाय नै फट' लानो जोङो रेडि जादों आरोना ओमफ्राय बै गथिया साइकेल सालायनाया जि हामा सालायलांदों बिखा ख्लाब मोनलायलायबायमोन आंहा गोलैजानो गिनाया ओमफ्राय ना बियो साजायनाया थांनाय बोसोरनिख्रुइ एसे बेलेग थांनाय बोसोरावबो आङो एसे भिडिअ बानायहैदोंमोन बेखौ र' आङो दा लास्टथिंजाय देखायगोन थांनाय बोसोरनिखौ जेखि जाया मानो थांनाय बोसोरनि साजायनाया एसे साबसिनमोन आरोना देग्लायनिया एसे हाखु दाखु बानायनाय जाबाय नामाथाय ओमफ्राय दैखौबो देग्लाय खमसिन नुदों आङो थांनाय बोसोरनिया एसे बुरजासिन बायदि गोसोआव दङ बे दैबाना जायामोनबालाय थांनाय बोसोरनियानो थागौमोन खोमा थानाय मोनबाथ' बिराद मोजां जागौमोन दैबानायाबो जाबायदि जाना होबाय खुरलांजोबनाय मालाय बैथिंजाय दालां बारनानै बिबारफोरबो मोजां मोजां गायदोंमोन आरोना दाहालागिथ' गिदिर गिदिर जालायलायसिगौमोन बिबारफोरा दैबानाजोंनो सेस ओमफ्राय र' जोङो दालां बारथारलांनोसै मा दुखानफोर दङ बिथिंजाय एसे नायहैनि ओरैनोथ' एसेबां गैया बायदिखा अब्लाबो आरोना थांथारना नायनोसै आबौ हे आबौ नै आबौ बिथिंसो देनां नायदो माबायाव उन्दैयाव नोंसोरथ' बिदि दोननो रोंखाया बिदि बानायनानै दङबाबो गोमोरलांगोन नोंसोर नायना थानांगोन जोङो पिकनिक स्पटआव मोनफैनानै दसे बेरायबाय ओमफ्राय दायो जाग्राफोरबो दङ नालाय एसे जानानै लानोसै खायसेथ' जाखांबायानो आंजों मुथुजों जाथ'वाखै आरोना ओमफ्रायो जोंहा बेवाइफोर नै बेबो हिनजावजालि आरोना बिसोरो अदालगुरिनिफ्राय फैदों मिटिंबो दंमोन नालाय ओमफ्राय बेयाव फैनायमोन बेयाव बेरायफैबाय आरोना पिकनिक स्पटआव एसे खाथिखाय मा खबर होननाय आंनि इउटुब चेनेलाव बेरायनानै मोजां मोनबाय मोनाबिलि समाव बर' बाजारनि धोनस्रि दैमायाव गाथोनाव जोबोद मोजां बेरायनो फैनांगौ आरोना बयबो ओरैनोबाबो धोनस्रि खाथियावहाय बेरायनो मोजां जाखायो नालाय ओमफ्राय बेफोरबायदि साजायनायजों माजों बांसिन मोजां जादों बेनिखायनो सोरबाफोर बे जायगायाव बेरायनो फैयाखैबा फैनांगौ आरोना जाबाय न' अनजिमानि इउटुब चेनेलखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब आरो शेयार गुबुननि जानो नेगासिनो ओमफ्रायो मोनफैथ'वाखै नेदों आरोना जेखिजाया नै इथिंजाय हिमानसि बिमाजों जागासिनो हिमानसि जाखांबाय जोंनि उनथि फैगोन मानसि गाबबाथाय सेल फैखायो बेयाव मारै गाबोनलाय सेला वा नागाबो मिनिबाय इथियाव नै मिनिबाय नोंखौ सेल फैगोन सेल थांसै न' दाउजि जानो लाबो पकरि लाबो